खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बे अमित शाहनि मोनसे गोनां बाथ्रा बर' हारिनि थाखाय बिथांनि मोनसे बाथ्रा आरो बिथाङा बुंथिदों जे बे हादराव आंनिया जेसेबां मोनथाय दङ आरो बर'फोराबो एसेबांनो मोनथाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां अमित शाह बिथाङा बर' हारिनि सायाव बिथाङा गोनां बाथ्रा बुंथिदों आरो जाय बाथ्राखौ बिथाङा रोखा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों जे बे हायाव बा बे हादराव जेसेबां आंनि मोनथाय दङ आरो बेनिनो बर'फोराबो एसेबांनो मोनथाय दङ नोंथांमोना रावबो गावखौनो हारसिं होनानै सानना लानाङा आरो बे समाव जाखिनि बर' हारिफोर दं बा बर' रायजो राजाफोर दं बे रायजो राजाफोरानो गावखौनो हारसिं आरो मदद गुबुननिफ्राय बा लोरबां साननो नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अमित शाह बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे हादराव आंहा जेसेबां मोनथाय दङ बर'फोराबो एसेबांनो मोनथाय दं होननानै गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों मैयानि सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग जे बिमुंजों मोनसे लामा बेखेवनाय आरो बड'फानि मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बर' हारिनिखौ अनखांनाय आरो बर' हारिखौ बे समाव हारसिं दे साननाङा बे मोन्थोरखौ लानानै बिथाङा बुंथिदों जे बे हादराव आंहा जेसेबां मोनथाय दङ बर' हारिफोराबो बा सुबुंफोराबो एसेबांनो मोनथाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनिफ्राय बेफोरबायदि बर' हारिनि सायाव अनखांनाय बाथ्रा बुंनाया थारैनो गोग्गाथाव होननानै जों बुंनांगोन नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय सानफोरावबो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बुंथिदोंमोन जे बर' हारिनि सायाव गोबां गोनां बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना गोसोआव दङ आरो जाय बाथ्राखौ लानानै फिन आरोबाव हादरनि नखर मन्त्रियाबो बर' हारिनि थाखाय बा बर'फोरनि थाखाय आरोबाव मोनसे गोनां बाथ्रा बुंनाया बे समाव जोबोदनो हादरनि एसेबांबा गिदिर मोनसे हादर सुबुं अनजिमा थानाय 140 कौटिनिबो गोजौआव सुबुं थानाय मोनसे हादराव बर' हारिया जे गोजौ फारसे बा दैदेनगिरिफोरजों बा गिदिर हादरनि टप मोस्ट दैदेनगिरिफोरजों सिनायथि मोननाया जोबोदनो बाखनायजाथाव होननानै बुंनांगोन आरो मैयानि सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग बिमुंजों लामा बेखेवनाय आरो बड'फानि मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां हादरनि नखर मन्त्रि अमित शाहनि खुगानिफ्राय बेफोरबायदि राव खोनानो मोननाया थामहिनबा बे समाव बिथाङा जे बुंनाय बाथ्राया बर' हारिनि बा बर'फोरनि थाखाय जोबोदनो गोग्गाथाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों नोंथांमोना हारसिं साननाङा नोंथांमोनजों जों दङ आरो बे समाव जाय बे हादराव आंहा जेसेबां मोनथाय दं नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो मोनथाय दङ होननानै बाथ्रा बुंनाया बर' हारिनि थाखाय जोबोदनो बाखनायजाथाव आरो गोग्गाथाव होननानै बे समाव बुंनांगोन बे आयदाखौ लानानै नोंथांमोनाबो मा बुङो कमेन्ट सेक्शननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन भाइयों बहनों आज बड़ौपा उपेंद्रनाथ ब्रह्मा की 9 फुट ऊंची प्रतिमा का यहां अनावरण किया बड़ौपा न केवल बोडोलैंड के लिए न केवल बोडो जाति के लिए समस्त आदिवासी समुदाय के लिए सम्मान पहचान और समान अधिकारों की लड़ाई के लिए जाने जाते हैं इतने छोटे से कालखंड में देश के एक विषम क्षेत्र में जन्मे आदिवासी बच्चे ने पूरे जनजातीय समाज को एकजुट कर अपने अधिकार के लिए शांतिपूर्ण मार्ग पर लड़ने की शिक्षा दी हम बोडो है इसका हमें गर्व है और इस सूत्र को लेकर बोडोफा ने दारुण गरीबी में जीने वाले सभी जनजाति के लोगों को एकत्रित किया और
संघर्ष करने की शुरुआत की, दिल्ली में आवाज बुलंद की, बीएससी, बीए भी किया, एलएलबी भी किया, और इन्होंने जितनी परीक्षाएं पास की, इससे सबसे बड़ी परीक्षा थी बोडोलैंड की आवाज को कश्मीर से कन्याकुमारी तक पहुंचाना और अधिकारों को प्राप्त करने के लिए संघर्ष शुरू करना। मगर आज बोडोफा नहीं है। जियो और जीने दो का उनका सूत्र पूरे बोडोलैंड, पूरे आदिवासी समाज ने स्वीकारा है। और आज अगर बोडोफा होते तो उनको देखकर बड़ा आनंद आता। हजारों युवाओं के बलिदान के बाद आज हमारा बोडोलैंड शांति और विकास के रास्ते पर आगे बढ़ चुका है। पूरा असम बोडोलैंड के लोगों को स्वीकारता है और बोडोलैंड असम को स्वीकारता है। आज बोडोलैंड से बहुत सारे लोग मुझे सुन रहे हैं। मैं सभी को कहना चाहता हूं कि जरा सी भी इंफीरियरिटी कॉम्प्लेक्स आपके अंदर ना लाइएगा। इस देश पर आपका इतना ही अधिकार है जितना मेरा। अब बोडोलैंड के युवा अपने अधिकार के लिए लड़ने की जरूरत नहीं है। 2014 से एक ऐसे व्यक्ति का शासन इस देश में है, ऐसी पार्टी का शासन इस देश में है जो मानते हैं कि भारत पर सबका अधिकार है और सब पर भारत का अधिकार है। और इसी सूत्र के तहत आज बोडोलैंड विकास के रास्ते पर आगे बढ़ा है। मैं 2019 में गृह मंत्री बना। प्रधानमंत्री जी ने नॉर्थ ईस्ट की समस्याओं को कंसंट्रेट करने का कहा। बोडोलैंड के लोगों के साथ चर्चा हुई। प्रमोद जी यहां बैठे हैं। 9 महीने की विशद चर्चा के बाद 2020 में बोडो एग्रीमेंट हुआ और सभी लोग हथियार डालकर आज मेन स्ट्रीम में शामिल हो चुके हैं। मगर देश भर के जनजाति समाज को मैं कहना चाहता हूं, भारतीय जनता पार्टी की जो सरकार है वो जो समझौते करती है इसका पालन भी करती है। भूतकाल में कई ऐसे समझौते हुए जिसका पालन भी आज हम कर रहे हैं। उन्होंने नहीं किया अपने समय में, मगर मैं बोडो वासियों को बताना चाहता हूं, बोडोलैंड वासियों को बताना चाहता हूं कि आपसे जो समझौता हुआ उसके 96% मुद्दे हमने क्लियर कर दिए हैं। और हेमंत जी यहां बैठे हैं। हेमंत जी आज निर्णय कर जाइए कि असम में चुनाव के पहले 100% मुद्दों को हम क्लियर कर देंगे।